थारैनो जोबोद मोनसे मोजां सम जियागुरि रास पुर्निमा खुंफुं आफादा देग्लायजों 80 खेब बेवहाय रासमेला खालामनाय जायो। दा बेवहाय आङो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। कमिटिनि हांख्रायनाय लेखा बिथांमोना बेवहाय मेला खुंनायजों लोगोसे मोनाबिलिनि मोनसे दिन्थिफुंनाय हाबाफारि कालचारेल नाइटबो खालामदों। दा बेनिखायनो बे साइनासालिखौ बेखेवनो थाखाय आंखौ लेंहरदों बिथांमोनहा। आङो जोबोद गोसो गोथारै मोजां मोननानै बिथांमोननि हांख्रायनाय बायदि नुजाफैनानै बेखेवनानै होबाय। आरो नोंथांमोना खोनानो मोननानै मोजां मोनगोन जे देग्लाय आसामाव जेसेबांनाखि रासमेला खुंफुं आफादा बिथांमोना मेला खालामगोन। दा बे मोनफ्रोमबो कमिटियाव आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 25,000 करि अनसुंथाइ हरनाय जादों। दा बेखौबो जोङो बे जियागुरि रास पुर्निमा खुंफुं आफाद एबा रासमेलानि बे खुंफुं आफादनो जोङो गथायगोन। दा थारैनो बे नुनायाव एसे बाङायबाबो जोङो मिजिंथिदों एसेबाबो बेवहाय हेफाजाब होगोन होननानै। दा आङो खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ बेवहाय जिहेतुके मोनसे फोरबो खुंनो थांगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो अनुस्थाननि हाबाफारिफ्रा रायजो राजाफोरनि अनसायनाय हेफाजाब नांगौ। दा बिथांमोना निस्सय हेफाजाब होफैथों एबा होफैगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो खुंफुं आफादा जेरैबायदि बेवहाय आं नायदों बिथांमोना जोबोद गाजा गोमजायै बे रासमेलाखौ मोजाङै आबुङै जाफुंसार होनांगौनि सार्थआव गोबां खस्थ' खालामनानै खामानि मावदों। आरो बे रासमेलानि गेजेरजों बे ओनसोलाव गोजोन थासारि मोनसे लाबोथों, बयनिबो अनलायनाय मोनसे फोरबो बियो। दा बेनिखायनो आं मिजिंथिबाय बिथांमोननि जेसेबां हाबाफारि लादों बे मोजाङैनो जाफुंथों आरो रायजोफोरनि अनसायनायखौ मोननो हाथों। बे थांखियाथ' मोनसे सोमोनांथाव गोमोथाव होनांगोन। खोब जोङो बेखौ फुजिनो बा सिबिनो मोननानै गोजोननायसो मोन्दों जोङो। जाय जिनिसखौ मिथियामोन धोरोमाव बेखौ सिबिनानै मिथिनाय जाबायसो आरोखि। बुंनो थाङोब्ला श्री कृष्णनि जेनेबा 1600 गप गफनिनि बाथ्रा दं। बेफोर बहुद गोथौ बाथ्रा, जाय बाथ्राखौ दिनै बर'फ्रा लावखार गसाय होननानै बुङो। लावखार गैयाबा गोदो बखालि लावखार बेफोर सोदोब बहुद दङ आफा श्री कृष्ण लावखार गसायनि बाने, जाय बानेखौ जों दिनै एसे गाबोन एसे मोनबोगासिनो दं आरोखि। दा ओंखायनो जोङो दिनैजों 2016निफ्राय जोङो खुंबोनानै दिनैसिम 80 खेब जोङो नैबे आफा श्री कृष्ण रास पुर्निमाखौ खुंफुंनो हाफैबाय बिसिमाव। नैबे रासमेलाखौहाय मानि थाखाय खुंफुंनाय जायो बेनि सोमोन्दै फोरमायना होनो हागोन नामा? रास पुर्निमायाथ' मोनसे बिराद गिदिर बुंनो थाङोबा बै जमुना गंगा दैमा सेराव जेरै बै समाव गोदो गोदाय श्री कृष्णआ जेरैहाय गावनि सिफुंनि देंखोजों जेरैबायदि सुनानै माने हाजार हाजार रौनियाफोरनिफ्राय बन्दी खालामनाय सेंग्रा सिख्लाखौ मोन्दों। बहुद खोथा दं, बेफोरखौ उनाव 16 दिन नांगौ जाहैदों। दा ओंखायनो जों सट बुंदों, बेवहाय दिनैनि बे ससेजों बुंजोबना फोजोबनो हाया। बेनिखायनो श्री कृष्णनि जे बाने, जाय जेरावखि थाया जाय जेखि बुङा थाङै थुङै बे बिमा बैसोमुथियावनो गसंबाय थागोन आरो बे खारगासिनो दं। जेरै श्री कृष्णनि बानीजों जों सोलिगासिनो दं। जों श्री कृष्ण खुलुमा होनबाबो जाया, बियो श्री कृष्णनि बानायाव सहैखानांगोन। रावबो गवा जे बियो सानसे मानसिया जोनोम जाखागोन, थांनांगोन बे ससानाव सानसे। दा थिग श्री कृष्णखौ रावबो गवा, बेखौ खुलुमथारनांगोन बा बेखौ मोननांगोन। जेरै सुनि राजाखौ लामा लामा दोनदों, थांग्रो नोङो दुगा दुगा थां, नाथाय सानसे नों सुनि राजानि भग जाहैखानांगोन। सुनि राजाखौ खुलुमाबा नों पुर्न मोना। थिग बेबादिनो श्री कृष्णखौ खुलुमनायनि मेन बानायानो बेनो। दा खोब मोजां बर'नि बाथौजों सोमोन्दो दङ, 16 खुन्थियाजों सोमोन्दो दङ, 1600 गप गफनि दङ। बेनिखायनो जोङो बेखौ खोब भाग्यबान। थांनाय दिनाव जोङो जेरैबायदि जों फटक महराव खुलुमदोंमोन, जोङो दिनै मुर्ति महराव खुलुमनो मोनबाय। आरो फैगौ दिनाव जोङो 1600 गफनिनि माखासे गभिर गभिर खोथा, बिनि बाथ्राफोरखौ जोङो गियानि गुनि दिनै बिथांमोननि सायसन लानानै जोङो फैगोन बोसोराव 90 खेब जागोनाव बिराद गाजा गोमजा खालायगोन आरो मोजांसिन बानायगोन होननानै आङो गोरबोजों सानदों। आरो रायजो राजा ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं, साननो गोरों गियानि गुनिफोरखौ लानानै बानायगोन। प्लास जोङो मोनसे दिनै सासे रुबुल चन्द्र ब्रह्मआ ओरैबायदि मोनसे दान होदों, जाय गेदेमा सुबुंनि बोसोन, नोंथांमोनहाबो दा स्क्रिनाव होनो हागोन। दा बे बानेफ्रा बिराद गिदिर गिदिर बाने दं। बेवहाय जिसु ख्रिस्टआ मा बुंदों, जोंनि बर'नि गेदेमाफ्रा मा बुंदों, बेफोर गासिबो बा श्री कृष्णनि बानाय थांनाय लोगो लोगो धोरोमजों जोंहा बिभाजन फैनो नाङा। सोर माखौ खुलुमो खुलुमबाय थाथों, नाथाय सहैनांगौ लामायाव थांबा जेरै मोनसे बाथ्रा दं, साना सानजा ओंखायनो सोनाबखौ रावबो हमथानो हाया। थिग लाइटआ दिनै बयनोबो सोरां आरो पहर होयो। साना दिनै सोरबा धोनिनो बांसिन, सोरबा गोरिब बांसिन, बिदि नङा। कृष्णआ समान रोखोमै जों दा
आफानि बाय बोसोन लानानै आफा बोराइ बाथौ आफा श्री कृष्णनि बाय बोसोन लानानै जों समान गोसो गोथार गोसो लानानै बे ओनसोल एरिया दा जोंहा जेरैबायदि जोंनि MLA 28 नंनि जाय बिथाङा दिनै बाथ्रा बुंनाय लोगो लोगो दस्राखौ दानबाबो बे धोरोमनि बेलायाव दानजानाय नङा जेराव सहैगोन थिनथा होनदोंमोन 2थायावनो एडभान्स फैदों खोब मोजां मोनदों आङो आरो बेवहाय आङो नैबेनि गेजेरजों बुंनो सानदों जेरै आङो माखासे मानसिनि स्टेपफोरखौ होजोबनो हास्लाबाखै बेवहाय जेखि राजनितियाव थाया जेखि धोरोमाव थाया जायहा फोथायनाय दं जायहा खुलुमनो सिबिनो गोसो दं थाइसेयाव थाइनैबा दाननानै खुलुमफैबानो बाव आसरित बियो सक्ति मोनलांगोन बे आंनि सक्ति नङा होग्राया गोजौआसो होगोन बेखायनो दिनैनि बे गोथार दिनै जोङो 26 27 28 29 30 1 थारिख दिनै जोङो सानथामानि बे जोंनि रंजा खुसि मिनि बाला बाला बयहाबो दिनै प्रिथिबियाव रंजा बाजा खुसिबो नांगौ हिसाबै जों बेखौ लानाय जादों ओंखायनो दिनै जोंनि हारिमु पेन्डेलखौ जोङो जोंनि मानगोनां MLA सारजों जों बेखेवनानै होबाय दा मोनानिफ्राय जों हारिमु जागोन आरो जोङो फैबाय थानाय दिनावहाय बेबादिनो ओनसोल एरियानि बयनिबो मोजांनि थाखाय मावनो हाथों जोंनो आफा श्री कृष्णआ बेबायदि सक्ति आरो बोरखौ होबाय थाथों होननानै दिनै मोनाबिलि हारिमु गाबोन नैथि थामथि जोंहा 1 थारिखआव जोबो ओंखायनो साफ्रोमबो ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावखौ हारि माहारि जाथि धोरोम बोरोन बासियालासे बयबो फैनानै रंजाफैनो हागोन खुलुमफैनो हागोन सिबिफैनो हागोन बोर लांनोबो हागोन होननानै आं मिडियानि गेजेरजों गासैबो रायजोनि जानाय समाजनि जानानै ओनसोलनि जानाय गुरैयै आंनि जिउ सोलेरखौ जाहाथे रायजोनि जानानै समाजनि जानानै बावसोमबाय होननानै आङो प्रसार खालामनाय जाबाय गोजोन्थों